वेलकाम बैक इन आवर गोरलै चेनेल स' दिनै जोङो 5.1 नि आगोलनि बायदि टुनिफ्राय स्टार्ट खालामनाय जों दा 2 नम्बरखौ सोलायनायनि आगोलावनो मिथिनांगोन जे जोङो फर्मुला मोनसे a1 आथ' a2 इक्वल टु मा जोंना फर्मुलाया a1 प्लास d इनिफ्राय a3 इक्वल टु मा जागोन जोंनिया a2 प्लास d a4 इक्वल टु a3 प्लास d a5 equal to a4 plus d so on बेबायदि थांबाय थागोन आरो होमबा दा an equal मा जागोन an minus 1 plus d माने मोनसे खम माने n minus 1 माने a निसाय दा 5 जाय 4 जायो ना n जाबा मा जागोन n minus 1 माने मोनसे खम plus d माने नैबायदि थांबाय थागोन आरो नैखिनाखौ बुस्थुखौ जोङो मिथिनांगोन दा नै मा दङ सलुशन a दङ a equal to 100 ओमफ्राय d equal to बेसां 10 गिभेन होननानै लाबाय therefore a1 equal to बेसां 100 माने गिबि बिदाबखौ a1 माने नो a बेखौनो a माने निउ a1 a equal to मा जोंना a1 equal to नो a बिनो एखे माने ओमफ्राय a2 equal to मा जागोन दा a2 equal to फर्मुलाया मा a1 plus d a1 आ मा जोंना 100 plus 10 equal to बेसे जागोन दा होमबा 1 सरि नैबे जोंना 100 नङा हा नैबे मिस्टेकलि आंना 100 लिरफ्लांबाय नैबे 10 सो नैबे 10 सो मा जागोन नैबे 10 सो हा कुइसन माबा 10 दङ होमबा नैबे मा जागोन 20 बा नेक्स्ट मा जागोन a3 मा दङ a2 plus d बे गुसु लाखि आरो नैखिना फर्मुला गुसु लाखि a2 आ मा जोंना a2 आ जाबाय नै मोनबाय a2 आ बेसेबां मोनगोन 20 मोनबाय 20 निफ्राय प्लास d आ बेसेबां 10 इक्वल टु बेसेबां 30 होमबा a3 आ बेसेबां मोनगोन 30 मोनबाय ओमफ्राय a4 इक्वल टु मा जागोन a4 इक्वल टु मा जागोन a4 इक्वल टु a3 प्लास d a3 आ बेसेबां जोंना a3 आ जाबाय 30 निया दासो मोनबाय a3 इक्वल टु बेसेबां मोनखो जोंना 30 मोनबाय a3 खौ जों 30 फोजोबबाय प्लास d आथ' 10 होनना मिथिखागौ इक्वल बेसेबां जाखो 40 दा a4 आ 40 मोनबाय दा बेबायदि खैथा जोंनि मा होनदों बिदाब दिहुननो बेबायदि आगोसो लानानै मोनब्रै दा खैथा जाखो जोंना मोनब्रै जाबायना दा बेखिनिसिम दिहुना आरो दिहुनांला आरोखि मोनब्रै जाबाय नालाय नेक्स्ट माने आरो मोनसेबो दिहुननांगोन मोनब्रै माने जोङो बे मोनसे फार्स्टखौ हमा नै मोनसेखौ जों हमा नै मोनसेया होनाय दंखायो नालाय बेनिखाय हमा मोनसे मोननै मोनथाम आरो मोनसे दिहुननांगोन नेक्स्ट a5 इक्वल टु मा जागोन जोंना a4 प्लास d इक्वल टु माने a4 आथ' 40 मोनबाय प्लास d आथ' 10 दानिफ्राय मोनखाबाय दं दा 50 मोनबाय देरफोर दा लिरनो हायो देरफोर सानलुलि जौगाथिनि फारिया मा जागोन देरफोर सानलुलि जौगाथिनि फार इक्वल टु मा जागोन फार्स्टआ जाबाय 10 इनिफ्राय नेक्स्टआ 20 इनिफ्राय 30 40 50 दा बेखौ नायनो थांबा जुदि जों प्रुफ खालामनांगौबा सानलुलि जौगाथि नंगौ नङा बेखौ मा दिहुनगौमोन जोङो दिजा बाद दिहुननो हायाखै होमबाबो आं खेबसे ओरैनो बुंना होनसै दिहुननो हायाखै दे बेखौ जास्ट बुजिना ला दि माने मा जागोन 10 निफ्राय 20 थांबा 20 निफ्राय 10 थांबा 10 30 निफ्राय माने फारागथिफोरा गासैनि फारागथिफोरा मा समान बेनिखायनो इयो मोनसे सानलुलि जौगाथि ओमफ्राय बिदिनो नेक्स्ट नायनोसै 2 नाम्बारखौ नायनोसै 2 नाम्बार मा दङ 2 नाम्बार दङ a इक्वल टु -2 इनिफ्राय d इक्वल टु 0 दङ फार्स्टआ मा a1 इक्वल टु a इक्वल टु a मा दङ -2 ओमफ्राय a2 नि फर्मुलाया मा a2 इक्वल टु a1 प्लास d a1 आ मा जोंनिया -2 प्लास d आ बेसेबां 0 इक्वल टु -2 जाबाय इनिफ्राय a3 मा जागोन a2 प्लास d इक्वल मा जागोन a2 आ बेसेबां -2 मोनदों -2 प्लास 0 इक्वल टु इबो -2 इनिफ्राय a4 इक्वल टु a3 प्लास d a3 जोंना मा मोनखो -2 मोनबाय -2 d आ प्लास 0 इक्वल टु इबो -2 इनिफ्राय सरि नैबे a इनिफ्राय a5 इक्वल टु मा जागोन a4 प्लास d a4 आ बेसेबां जोंना इबो -2 प्लास d आथ' 0 इक्वल टु -2 दा गासैखौ मा मोनखो जोङो -2 -2 देरफोर सानलुलि जौगाथिया जाबाय देरफोर -2 इनिफ्राय नेक्स्टआव मा दङ नेक्स्टआव 3 नाम्बारखौ नायनि 3 नाम्बार 2 नि 3खौ मा दङ बेयाव 3 नाम्बार दङ a इक्वल टु 4 d इक्वल टु -3 देरफोर a1 इक्वल टु a इक्वल टु बेसेबां मोनखो 4 इनिफ्राय a2 इक्वल टु मानो a1 प्लास d इक्वल टु a1 आ बेसेबां जोंनिया 4 इनिफ्राय d आ मा -3 इक्वल टु बेसेबां जागोन 1 इनिफ्राय a3 इक्वल टु a2 माइनास d a2 प्लास d इक्वल टु a2 आ बेसेबां 1 मोनबाय माइनासनिफ्राय 3 1 निफ्राय -3 थांबा बेसेबां -2 -2 मानो जाखो जोंना माने गिदिर मासिन दङ 3 थामा गिदिर नालाय 3निफ्राय 1 थांबा 2 थांबाय दा माइनासआ माने मा जाखो 3नि गिदिर अनजिमानि सिगाङाव मा सिन दङ बेनो जागोन माने गिदिर मा दङ 3नि सिगाङाव मा सिम्बल दङ माइनास गतिके निउ मा जागोन माइनास जागोन नेक्स्टआ जागोन a4 इक्वल टु a3 प्लास d a3 मा जोंनिया -2
ओमफ्राय डिआथ' -3 दा नै माइनास थायोबा मोननैखौबो दाजाबनांगोन मोननैखौ दाजाबा 5 आरो -a -a मा जागोन माइनास सिम्बलानो थायो खिन्थु सानजाबबा बेयो -a सानजाबा मा जागोन प्लास जागोन बाट -a बेबायदि जुदि जायोब्ला जोंना मा खालामनांगोन माइनास सिम्बलानो थायो आरो दाजाबना होनांगोन बेनिफ्राय a5 = थाबा a4 + d a4 + d मा जागोन a4 आ मा दङ जोंनिया -5 -3 एগুলো मा जों दानि बायदि निखौ खालामनाय बायदि 3 5 दाजाबा 8 थागोन आरो -2 थागोन स' देयरफर सानलुलि जौगाथिनि फारिया मा जागोन सानलुलि जौगाथिनि फारि = मा जागोन फार्स्टनिया जाबाय 4 नेक्स्टना 1 नेक्स्टना -2 नेक्स्टना -5 नेक्स्टना -8 डट बिदिनो थांबाय थागोन आरो दा 4 नम्बर दङ a = -1 d = 1/2 थिग बिदिनो जाबाय a1 = a = बेसेबां -1 a2 = मा जागोन a1 + d a1 आ जाबाय -1 d आ जाबाय 1/2 दा बेखौ मा खालामगोन दा दुसरा लाना दाजाबनोसै इखो दुसरा मा 2 जागोन नै 1 दङ नालाय बे 1 जों 2 जों 2 जाबाय दा 1 जों नै फार्स्ट गिबिदों फार्स्ट 1 जों नैखौ राननांगौ दा 1 जों नैखौ रानबा मा जाखो 2 मोनबाय दा 2 जों 2 सेखौ सानजाब -2 जाबाय ओमफ्राय नै प्लासआथ' प्लास जाबाय 2 जों नैखौ रानबा बेसेबां 1 1 जों 1 सानजाबा 1 = मा मोनखो जोंना दा -1/2 थिग बिदिनो एबार a3 दिहुनलाय a3 = मा जागोन a3 = a2 + d a3 आ बेसेबां जों a2 आ बेसेबां -1/2 नि आनैखौ मोनबाय -1/2 -d आ बेसेबां d आ बेसेबां +1/2 = दा नैखौ दानख'नो दरकार गैया मोनसे माइनास मोनसे प्लास दङ मोननैबो सेम जाबा मा जागोन नैबे जाबाय 0 बेनिफ्राय a4 आ मा जागोन a4 आ जागोन a3 + d a3 आ बेसेबां जोंनिया 0 बेनिफ्राय प्लास d आबोथ' 1/2 = मा जाखो 1/2 ओमफ्राय a5 आ मा जागोन a5 = a4 आ 1/2 ओमफ्राय प्लास d आ जाबाय 1/2 दा 2 आरो 2 नि दुसरा सोलाबा 2 मोनबाय 2 जों 2खौ रानबा 1 मोनबाय 1 जों 2 1खौ सानजाबबा 1 2 दाजाबबा दाजाब बा 2 2 जों 2खौ रानलायबाय 1 मोनबाय 1 जों 2 2 सानजाबनि 1खौ सानजाबबा 1 = 2/2 दाजाबबा 2 मोनबाय सिंनिया 2 आ 2 थाबाय = मा जागोन इखौ दाननानै मा मोनखो जोङो 1 देयरफर सानलुलि जौगाथिफोरा मा जागोन सानलुलि जौगाथिनि फारि = मा जागोन फार्स्ट गिबि बिदाबाव -1 नेक्स्टआ 1 -1/2 नेक्स्टआ 0 नेक्स्टआ 1/2 आरो नेक्स्टआ 1 डट बिदिनो थांबाय थागोन आरो दा जों एबार 5.1 नि 3 नाम्बारखौ सावरायनोसै 3 नाम्बार दङ मा खालामनो होदो बेयाव बेनि गिबि बिदाबखौ दिहुननो होदो आरो आगोजार फारथि दिहुननो होदो गिबि बिदाब माने नै सिगांनो जि थागोन बेनो जाबाय गिबि बिदाब दा नैबे जाबाय गिबि बिदाबा a एबा a1 नैबे a2 नैबे a3 नैबे a4 डट बिदिनो थांबाय थागोन दा गिबि बिदाब मा जागोन देयरफर गिबि बिदाब सलुसना मा जागोन गिबि बिदाब लिरनो दोना देयरफर गिबि बिदाब मा जागोन गिबि बिदाब a1 = a1 आरो a बो लिरनो हागोन ना a1 = मा जागोन 3 आरो d = मा जागोन d = a2 - a1 खालामना होदो a2 आ मा जोंना 1 ओमफ्राय a1 आ 3 = मा मोनखो -2 दा बेनो जाबाय नि एन्सार दा 2 नाम्बारखौ नायलायनोसै बिदिनो 2 नाम्बाराव मा दङ -5 -10 3 7 दा बिदिनो नैबे इनियाबो नैबे a1 नैबे a2 नैबे a3 नैबे a4 देयरफर गिबि बिदाब मा जागोन एन्सारा गिबि बिदाब = मा जागोन फार्स्टनियानो गिबि बिदाब जाबाय फार्स्ट बिदाब माने आरो आगोजार फारागथि लिरना होजागोन लिरोबा आगोजार फारागथि माने d हा आगोजार फारागथि d = मा जागोन नै a2 - a1 खालामना हो जायखिजाया मोनसे माइनास दा नों a2 - a1 खालामनांगौ होनना खोथा गैया a3 - a2 बो खालामनो हागोन a4 - a3 बो खालामनो हागोन आरो बाखिफोरखौ नायनो दरकार गैया दा नोंसोर मोननै खालामना होबानो मोनबाय a2 मा जोंना a2 आ जाबाय -1 ओमफ्राय निउ माइनास थाबाय a1 आ बेसेबां a1 आ जाबाय -5 नै ब्रेकेट लिर माइनास थाजोबा बिदि -1 नै माइनासजों माइनास सानजाबना दङ नालाय माइनास सानजाबबा जोंना मा जायो प्लास जायो माने इखौ दानख'बा मा जागोन 4 बेनो जाबाय नोंनि एन्सार दा बेनिफ्राय 3 नाम्बाराव मा दङ 1/3 5/3 9/3 बेनिफ्राय 13/3 डट नैबे मा जागोन गिबि बिदाब सलुसन दा फार्स्ट गिबि बिदाब जायो नैबे नैथि थामथि ब्रैथि डट बिदिनो थांबाय थागोन देयरफर गिबि बिदाब a1 = बेसेबां 1/3 देयरफर आगोजार फारागथिया जायखिजाया मोनसे नेक्स्टनिफ्राय उननिखौ माइनास खालामना होबानो जायो आगोजार फारागथि d = मा जागोन 5/3 - 1/3 दुसरा लाबा 3 आरो 3 दुसरा 3 जों 3 खौ रानबा 1 जों 5 5खौ सानजाबा 5
माइनास सिम्बोला थाबाय निउ माइनास जाबाय 3 जों 3 रानलायबा 1 1 जों 1 खौ सानजाबा 1 इकुवेल टु मा जागोन नैबे जाबाय आगोलसार फारागथिया 5 निफ्राय 7 थांबा 4 4 बाय 3 निबेनो जाबाय बिनि आगोलसार फारागथि दा नैबे जाबाय 4 नाम्बार नै दा गिबि भिडिअ मा जागोन सलुसन गिबि भिडिअ फार्स्टनि भिडिअआनो आरो नैबेनि गिबि भिडिअ गिबि भिडिअ A1 इकुवेल टु मा जागोन A1 बाय L जागोन 0.6 देयारफोर आगोलसार फारागथि आगोलसार फारागथि इकुवेल टु मा जागोन नोंनिफ्राय नैखौ माइनास खालामना A2 माइनास A1 होनना लिरबा लिराबाबो डाइरेक्ट लिरखाबाबो जायो मा जागोन 1.7 माइनास 0.6 दा बिसोर मोननैखौ दानख'नो रोंनायासो मेन माने सोरबा सोरबि बहुत स्टुडेन्ट आंबो फोरोंखांबाय टिउसनाव दा माने दांख'फोरखौनो रोङा माने स' नोंथांमोना जुदि दांख' दाजाब रोङाब्ला मेथ्स सोलोङालासिनो बेफोरखौ आगोथाय सोलोंग्रोना ला माने बिजाबखौ सोलोङालासिनो फार्स्टलि माने फार्स्ट इउ हेभ टु नो माने नोंथांमोना बेखौ मिथिनांगोन आरो माबोरै दानख'यो माबोरै सानजाबो माबोरै रानो बे गासैखौबो जुदि मिथिबा माने मेथ्सआ ओरैबायदि गोरलै मोनगोन नों माने बिदिसो होनना सानफ्लांगोन आरो स' नोंथांमोना जुदि बे मेथ्सफोरखौ माने गोरा मोनदोंब्ला फार्स्टआव मा खालाम नोंथांमोना बे सानजाब दांख' राननायफोरखौ मोजाङै सोलोंना ला स' दा बेखौ माबा मोनगोन दा 1.7निफ्राय जों मा दानख'नांगौ 0.6 दा 0.6 दानख'बा बेसेबां मोनगोन 7निफ्राय 6 थांबा 1 नैबे थांबा 1 बेसेबां एन्सारा बेसे जागोन 1.1 दा बेफोरखौ रोंनांगौ बे गोरलै स' दा जों नै भिडिअ बेखिनिखौनो बुजायबाय नोंथांमोननो स' नोंथांमोना जुदि जोंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो लोगोफोरनो जेसेबां हायो शेयार खालाम स' नेक्स्ट भिडिअ जोङो 5.1नि 4 नाम्बारखौ लागोन आरो नेक्स्ट भिडिअ बिदिनो नैनि सिरिसखौ जों बिदिनो कन्टिनिउ मेनटेन खालामलांबाय थागोन 5नि लेसननिखौबो स' थिग बिदिनो जोङो साइन्सआनो जा माबायानो जा साइन्सआनो जा ससियेल साइन्सआनो जा फार्स्टलि जोङो दा साइन्सजों आरो मेथ्सजों मेनलि बेखौ मोननैखौ माने इम्परटेन्ट होनानै खालामगासिनो दा जोङो स' नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम आरो मा होनदों कमेन्ट होनो नाजा स' थेंक इउ गाइस